आं बेखौल' खावलायदों टिम जा बयनिबो गेजेराव टिम जायै रायलाय फ्रेन्ड सार्कोल बानाय मोजां खोथाफोर रायलाय आरो वर्ल्डनि टपनिफ्राय टाफेस्ट खामानिखौ मावनो नाजा बयनिख्रुइ गोरासिन खामानिखौ मावनो नाजा जिखुनु गोरा होननानै सानो बेखौसो पास खालाम अब्ला नोङो जिउआव साक्सेस जागोन जिखुनु गोरा होननानै सानो ओरैनो नों मालाबा पाठशालासिम फरायनो थांगोन ओरैनो फरायनो थांगोन नोङो बेवहाय फरायनो थांनाय समावनो बे माबा माबि साननानै बेयाव जि मोनसे पइन्ट मोनो बेखौ जों लिरनानै आं मा जागोन आंहा न'आव हायाबानिफ्राय जेंना हाबु गैया बाहायनाय गैया माइरं गैया फरायनो हायाखै मा जागोन साननाय नङा मोनसे पइन्ट गेलेनो अ नङा आं फरायनो आं खामानि मावनो लोगो थानांगौ जेरै माने इउनिफ्राय खालामदों माबाया आर्टिफिसियेल थिग बेबायदिनो नोंनियाव फैनो इउनिफ्राया सासे मोनबाय होननानै खालामनो मावनायाव प्रब्लेमाव आर्टिफिसियेल उनाव बे जाहाजआव बुजावो बिदि थियरिखौ बर'नबाय दा जोंनियाव मोनसे साननाय आं जेंनानिफ्राय बोरै ओंखारगोन मुलुगाव खुनु जेंना गैया सासे मानसिखौ जेंनाया ध्वंस खालामनानै खुनु जेंना गैया दा बे जेंनाखौ जोङो गावखौनो खालामजायो अब्लासो जों ध्वंस जायो दा बेनि खोथाखौ बुंनानै बयनिबो जिउआव गोजोन जागोन जौगानाया फैगोन आरो आंनि गोसो होनानै अननायखौ बावहरनानै आं बेखौनो फोजोबबाय।